2003 চন স্বাক্ষৰিত হৈছিল ঐতিহাসিক বড়ো চুক্তি। তেতিয়াৰে পৰা আজি 16 বছৰে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ সবল নেতৃত্বত বড়ো ভূমিত আৰম্ভ হৈছে বিকাশৰ অবিৰত ধাৰা। আগন্তুক 10 ফেব্ৰুৱাৰীত কোকৰাঝাৰৰ বড়োফানগৰত উদযাপিত হ'ব সপ্তদশ বড়োলেণ্ড দিৱস। এই সপ্তদশ বড়োলেণ্ড দিৱস উদযাপনৰ অনুষ্ঠানলৈ সকলো ৰাইজক সশ্ৰদ্ধ প্ৰণাম আৰু আন্তৰিকতাৰে আমন্ত্ৰণ জনালোঁ। খুলুমবাই। खुलुमबाय। दिनैनि NBN-नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया। दिनैनि गाहाय गाहाय रादाबफोराव दङ। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आसाम दावबायफैदों। बाक्सानि गबर्धनायाव ST बिलनि हेंथायै 3 घन्टा धरना हाबाफारि दिन्थिफुंदों। BPFनि गा-74 ब्रैथि 3 बोसोरसालिया जथुम्माया गोजोनै गोजोन खुंफुंजाबाय। हायेननि सुफिन प्रमद चन्द्र ब्रह्मनि जिउ सानस्रि मावनाय बिहोमानि सायाव बेंखन सावराय जथुम खुंफुंदों। 10 साननि हाबाफारिजों क'क्राझाराव क्राफ्ट बाजारा जागायजेनबाय। चिराङाव लामा जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा, 6 गोब्राबै जोखोम जादों। फैगौ 2020 UPPLआ BTCआव सरकार सालायगोन UG ब्रह्म। दानिया फैदो आबुं रादाबाव। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आसामाव दावबायफैदों। हादोरनि खुंथाय गोहोआव थानाय BJP सरकारा जौगालु बिथांखिफोरखौ हादोरसा रायजोफोराव मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनायनि थाखाय थांखि लानानै फिन सनिबाराव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आसाम आरो अरुणाचलाव दावबायफैनानै गोदान बिथांखिफोरनि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया सनिबाराव आसाम दावबायनानै गुवाहाटी नोगोरमानि बिखायाव सा गुवाहाटी आरो गुवाहाटीनि थांलाय फैलायनि हान्थामेलानि राहाखौ गोरलै खालामनो थाखाय ब्रह्मपुत्र दैमानि सायाव 2200 कौटि रांजों गोदानै 6 लेन दालां लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै सांसारियाव आसाम प्रदेश BJPनि बानजायनायाव खुंफुंनाय सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लानानै नरेन्द्र मदिया बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। आसाम को एक नई शक्ति और समृद्धि की मंगल सौगात प्रदान कर वे हमें प्रगति पथ पर तीव्र गतिमान बना रहे हैं। उन्होंने हमेशा असम को उत्तर पूर्वांचल को महत्व दिया है। तालियों की गर्जन के साथ अब हम विनम्र अनुरोध करते हैं राष्ट्र के स्वाभिमान भारत के माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का कि वे इस ऐतिहासिक अवसर पर अपने शब्दों से हमें लाभान्वित करें। भारत माता की, भारत माता की। आजिर एई गौरवपूर्ण मुहूर्तार्थ असमवासी राइजलोय मोर आंतरिक शुभेच्छा और अभिनंदन जोनाइस। मंच पर विराजमान असम के मुख्यमंत्री भाई श्री सर्बानंद जी, राज्य सरकार में मंत्री और इसी स्थान के प्रतिनिधि विधायक डॉक्टर हिमंता जी, बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल BTC के प्रमुख श्रीमान हाग्रामा मोहिलारी, श्रीमान तुलीराम रोंगहोंग, श्रीमान देवोलाल गरलोसा, श्रीमान टंकेश्वर राभा, श्रीमान दीपुरंजन मकरारी, श्रीमान परमानंद जी, श्रीमान पवन मंता जी, श्रीराम माधव देवरी जी, श्रीमान कुमुद कछारी जी और विशाल संख्या में पधारे हुए मेरे प्यारे भाइयों और बहनों, इसके पीछे मैं देख रहा हूं रोड है और अभी भी हजारों की तादाद में लोग आ रहे हैं। आज नॉर्थ ईस्ट के विकास में नया इतिहास जुड़ रहा है। थोड़ी देर पहले ही असम और नॉर्थ ईस्ट के विकास से जुड़े
हजारों करोड़ के प्रोजेक्ट्स का लोकार्पण, उद्घाटन और शिलान्यास किया गया है। আমাৰ সকলোৰে আদৰৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া, মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়া, সংসদ সদস্যসকল, বিভিন্ন স্বায়ত্তশাসিত উন্নয়ন পৰিষদ আৰু স্বায়ত্তশাসিত পৰিষদৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্যসকল, মোৰ সেৱাৰ্থলী ৰাইজ, আই মাতৃসকল আৰু যুৱক যুৱতী বন্ধু বান্ধৱীসকল, মই বহুদিনৰ পৰা ৰাজনীতি কৰিছো, কিন্তু অসমত এনেকুৱা বিশাল ৰাজহুৱা সভা মই কেতিয়াও দেখা নাছিলো। আজি প্ৰথমবাৰৰ বাবে ইমান বিশাল ঐতিহাসিক ৰাজহুৱা সভা অনুষ্ঠিত হৈছে। बाक्सानि गबर्धनायाव आलादा रायजो आरो एसटि बिलनि हेंथायै सुबुंगौमा दिन्थिफुंदों। खुंथायनि गोहोआव थानाय बीजेपी सरकारा मोनद' जौगाखां माहारिनि ट्राइबेलनि गनायथि होनो नाजानायनि हेंथायै दुलाराय आसामावनो ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव अर जोंब्लावखांनायनि उनाव सनिबाराव बाक्सा जिल्लानि गबर्धनायाव एसटि बिलनि हेंथायै बाक्सा जिल्ला गबर्धना आन्चलिक एबसु, साहित्य सभा, बाथौ महासभा आरो एनडिबि प्रगेसुनि जुथाइ बानजायनायाव 3 घन्टा धरना हाबाफारि दिन्थिफुङो। সাংসদত চলি থকা অৱস্থাত আমি কৈ আছো যে এইটো শেষ নোহোৱালৈকে আমি আন্দোলন কৰিম, আমি বাধা দিম, কিয়নো বাজেট সেশনৰ সেই উন্নত 6টা জনগোষ্ঠীৰ জনজাতি কৰা বিল আহিব পাৰে। সেইকাৰণে 13 তাৰিখ পৰ্যন্ত আমি চিচিটোৱা নেতৃত্বত, ট্ৰাইবেল সংঘৰ নেতৃত্বত, নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃত্বত আমি সেনেকৈ আন্দোলন কাৰ্যসূচী আমি পালন কৰি যাম। 2003 চন স্বাক্ষৰিত হৈছিল ঐতিহাসিক বড়ো চুক্তি। তেতিয়াৰে পৰা আজি 16 বছৰে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ সবল নেতৃত্বত বড়োভূমিত আৰম্ভ হৈছে বিকাশৰ অবিৰত ধাৰা। আগন্তুক 10 ফেব্ৰুৱাৰীত কোকৰাঝাৰৰ বড়োফা নগৰত উদযাপিত হ'ব 7দশ বড়োলেণ্ড দিৱস। এই 7দশ বড়োলেণ্ড দিৱস উদযাপনৰ অনুষ্ঠানলৈ সকলো ৰাইজক সশ্ৰদ্ধ প্ৰণাম আৰু আন্তৰিকতাৰে আমন্ত্ৰণ জনালোঁ। খুলুমবাই। बिटिडिनि सदर क'क्राझार नोगोरनि बड'फा नोगोराव थानाय ग्रीनफिल्डआव 8 आरो 9 अक्ट'आव बिपिएफ राजखान्थि दोलोनि खुंगा 70थि CWC मिटिं आरो गा 4थि 3 बोसोरसालिया जथुम्माया गोजोनै गोजोन खुंफुंजालाङो। साननैनि मेहेरगोनां हाबाफारि ग्रीनफिल्डआव खुंफुंनाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि 4थि 3 बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा साननि हाबाफारियाव सनिबाराव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। बिनि उनाव जिल्ला महकुमा आरो दालाय आफादनि फिरफिलाफोरखौ दैदेनगिरिफ्रा फारि फारि बिरहोयो। बे हाबाफारियावनो मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावग्रायो आसामनि टुरिज्म बिफाननि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ। खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगि समाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बुङोदि बिटिसि ओनसोलाव जौगालु हाबाफारिखौ मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनो नाजागोन होननानै महिलारिया बुङो। একো আলোচনা নাই। এতিয়া এক্সিষ্টিং আমাৰ বিপিএফ দল হিচাপে মানে নতুন এনেকুৱা ৰিজলিউশ্যন নাই বুলি আমি ক'ব পাৰোঁ। এতিয়া এক্সিষ্টিং চলি আছে যেনিবা 6 জনগোষ্ঠীৰ কথা আৰু আমাৰ বিপিএফ আৰু বিজেপিৰ লগত যিটো এলায়েন্স এইবিলাক কথা লৈ আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু আমি ভাবিছিলোঁ যে এটলিষ্ট অৱশ্যে আমাৰ বিটিচি অঞ্চলত এটলিষ্ট আমাৰ লগত এলায়েন্স থকাটো আমি বিচাৰোঁ। সেইকাৰণে মই সেইদিনা কৈছোঁ আজিলৈকেও আমাৰ এজিপি আৰু বিপিএফৰ মাজত যিটো মিত্ৰতা সেইটো ভাঙা নাই। আৰু আমাৰ 6 জনগোষ্ঠীৰ ক্ষেত্ৰত আমি যোৱাকালিও CWCত আলোচনা কৰিছোঁ যে আমাৰ বিপিএফ দল হিচাপে বা বিটিচি চৰকাৰ হিচাপে একো আপত্তি নাই, যিমান পাৰে আমি সহায় কৰি যাম, সোনকালে পোৱাটো আমি বিচাৰোঁ। আৰু ডেভেলপমেণ্টৰ ক্ষেত্ৰত আমি আলোচনা কৰিছোঁ
এটলিষ্ট এডুকেশ্যন ছাইডত আমি BTC অঞ্চলত যিখিনি পাব লাগে টেকনিকেল হওক নন টেকনিকেল হওক আজি আপোনালোকে চাওক আমি ফৰেষ্ট স্কুলৰ কথা বা আমাৰ নতুনকৈ আমাৰ স্পৰ্টছ কলেজ বা নতুনকৈ সৈনিক স্কুল বা নতুনকৈ এগ্ৰিকালচাৰ কলেজ এইবিলাক আমি পাবলৈ সক্ষম হৈছে তাৰ কাৰণে আমি क'क्राझार सहराव थानाय गंसेल' नायल' जाल' बर' बिजोंनि फरायसालि UN एकाडेमियाव नेशनेल इन्स्टिट्युट अफ बड'लजिनि बानजायनायाव सनिबाराव हायेननि सुफिन प्रमद चन्द्र ब्रह्मनि जिउ सानस्रि मावलांनाय बिहोमाखौ लानानै बेंखन सावराय जथुम खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो हायेननि सुफिन प्रमद चन्द्र ब्रह्मनि फिसाज्ला प्रबीर ब्रह्मजों लोगोसे गागि थुनलाइ सिबियारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मजों लोगोसे गोबां गोदान गोजाम लिरगिरि खन्थाइगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लायो। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों UN एकाडेमियाव खुंफुंनाय हायेननि सुफिन प्रमद चन्द्र ब्रह्मनि जिउ सानस्रि आरो मावलांनाय बिहोमाखौ लानानै बेंखन सावराय जथुमाव रुंसारि प्रमद चन्द्र ब्रह्मनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंग्रोयो आगोमा फिसाज्ला प्रबीर ब्रह्मआ आरो रायजो सभानि बारग' MP उरखाव गोरा ब्रह्मनि बारफावनाय दाहार नैथि खन्थाइ बिजाबखौ बेखेवनानै होयो हायेननि सुफिन प्रमद चन्द्र ब्रह्मनि फिसाज्ला प्रबीर ब्रह्मआ। In those days, Boro people did not have the concept of birth certificate or giving any information to remember anybody's birthday. बिथाङा स्मृति चेटार्जीया बुंबायमोन उन्दै मानसि नालाय गतिके बुंबायमा नोंथांमोना नैबेखौ बाहाय रेखार आरो ओरै अखार बे मोनथामनि गेजेराव मोननै बर'नि गेजेराव प्रमद चन्द्र ब्रह्मजों लोगोसे बिथांनि गिबि आरो उनफ्रावबो गोबां बे थुनलाइनि फोथाराव गोबां थेवबो जोङो बिथांनि सोमोन्दै 2003 চন স্বাক্ষৰিত হৈছিল ঐতিহাসিক বড়ো চুক্তি। তেতিয়াৰে পৰা আজি 16 বছৰে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ সবল নেতৃত্বত বড়ো ভূমিত আৰম্ভ হৈছে বিকাশৰ অবিৰত ধাৰা। আগন্তুক 10 ফেব্ৰুৱাৰীত কোকৰাঝাৰৰ বড়োফা নগৰত উদযাপিত হ'ব সপ্তদশ বড়োলেণ্ড দিৱস। এই সপ্তদশ বড়োলেণ্ড দিৱস উদযাপনৰ অনুষ্ঠানলৈ সকলো ৰাইজক সশ্ৰদ্ধ প্ৰণাম আৰু আন্তৰিকতাৰে আমন্ত্ৰণ জনালোঁ। খুলুমবাই। BTDनि सदर सहर क'क्राझार नोगोराव ब्राउफेडनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो 10 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों हादोरनि दानाय लुनाय आखाइ इसान बिफाननि हेफाजाबाव 8 अक्ट'निफ्राय 17 अक्ट'सिम 10 साननि हाबाफारिजों क्राफ्ट बाजार दिन्थिफुंनाया जागायजेनबाय। शुक्रबारनि मोनाबिलियाव 10 साननि हाबाफारिजों दिन्थिफुंनाय क्राफ्ट बाजारखौ आलारि बाथि फोजोंनानै बेखेवनानै होयो BTCनि सेरिकालचार बिफाननि मावफुं सोद्रोमा देबेन बर'आ। बाक्सा जिल्लानि तामुलपुर जिल्ला UPPLनि बानजायनायाव शुक्रबाराव तामुलपुर मथंगा सकआव UPPLनि राजखान्थियारि हान्जाया फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै सांग्रांथि मेल खुंफुंनायजों लोगोसे सा 50नि सोद्रोमाखौ लानानै गोख्रों कमिटिखौ दाफुंनाय जायो। गोदानै दाफुंनाय तामुलपुर जिल्ला UPPLनि कमिटियाव रुमित सरगियारिखौ आफादगिरि आरो नागेश्वर राभाखौ गाहाय नेहाथारि लानाय गोदान मावफुं आफादखौ दाफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानाय मिरु UPPLनि आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्मआ बुङो दि फैगौ 2020 बोसोराव BTCनि खुंथाय गोहोआव थानाय BPF राजखान्थि हान्जाखौ जोख्लायथारनानै सरकार सालायनांगौ होननानै बुङो। बे हाबाफारियावनो मिरु UPPLनि लाइमोन आफादनि आफादगिरि समदान नार्जारियाबो बाहागो लानानै बुंबावदि आथिखालाव UPPL राजखान्थि हान्जाया मा मावदों मा मावाखै बिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो।
আমাক 1 টকাও খৰচ কৰিব নালাগে এমপি ইলেকশ্যন যদি জিকি যায় বিটিসি ইলেকশ্যনত আমি নমিনেশ্যন দি ঘৰত বহি থাকিলে চৰকাৰ আমাৰে হ'ব আর সরকার গঠন করার উদ্দেশ্য এইটোৱে জ্বলন্ত সমস্যাবিলাক সমাধান হ'ব লাগিব যেনেকৈ আজি শান্তি আলোচনা চলি আছে ভাৰত চৰকাৰৰ লগত বড় সমস্যা সমাধান কৰিবৰ কাৰণে ইউনাইটেড পিপলস পার্টি लिबरेला जोनोम जाजेननायनिफ्रायनो ओरैनो जिरायनानै थायाखै जोंनि बे राजनीतिक दोलोआ जोंनि बे ओनसोलनि थाखाय जोङो नेरानिफ्रा जोङो खामानि मावबोगासिनो दङ सोबख'जानाय नासयजानाय अन्याय अत्याचार बिनि हेंथायै जोङो गसंथागासिनो दङ थांनाय बे बोसोरब्रैनि गेजेराव जोङो जेरैबायदि खामानि मावबोदों आरो बे खामानि मावबोनायखौ नुनानै दिनै जोंनि बिपिएफ दोलोनि राजनीतिक नेताफोरा गावसिनि खामानि मावनायनि सिगां साननो गोनां जादों बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै गोजोन्थों 2003 চন স্বাক্ষৰিত হৈছিল ঐতিহাসিক বড়ো চুক্তি তেতিয়াৰে পৰা আজি 16 বছৰে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ সবল নেতৃত্বত বড়ো ভূমিত আৰম্ভ হৈছে বিকাশৰ অবিৰত ধাৰা আগন্তুক 10 ফেব্ৰুৱাৰীত কোকৰাঝাৰৰ বড়োফা নগৰত উদযাপিত হ'ব সপ্তদশ বড়োলেণ্ড দিৱস এই সপ্তদশ বড়োলেণ্ড দিৱস উদযাপনৰ অনুষ্ঠানলৈ সকলো ৰাইজক সশ্ৰদ্ধ প্ৰণাম আৰু আন্তৰিকতাৰে আমন্ত্ৰণ জনালোঁ